नायदो नै हिर'फ्रा माबादो नावलाय फैसा गैया नै हेलमेट लालायना बेरायदों बाइक लानानै फैदों नै जोंफोरा गैयालै नायदो नै सासे मालाय दाउब' बायदि गुफुर गानलायनानै नुवाखै बिनि खिथु खिथु थांबानांसिगोन आं बे मा होयो दा नायदो आंनि अबस्थाथ' गैखाला नै माहाबा थांगोन माहाबा लिंलांगोन नायफाथार आरोना नै थांबाय थादों माथो लादों नोंहा होबा नै जोंना मा लादों नै मालाय गांनैसोबा लानोसै गांनैसोआव मोनगोन आरामसे किमान पैसे कितना बोला है 650 इतना दाम बोलने से कहा होगा इतना बोलने से कहा होगा थोड़ा तो कमती करो 4 लाख बोलते इतना दाम बोलने से कहा होगा 250 रुपया लगना है बा 500 ले लो नया में लीजिएगा मेरे बहुत खाना घबरा फोन गया फोन नंबर गया मबाइलानो मास लादों खबदा दाउसिन जोबो हमलायबाय माथो थोलो फुरा बाजार नांगौलै दिनैनि फुरा बाजार मालाय माथो जिफोरा हाब माबाय मा नायखादों मा जिरायबाय थाङो बिसोर लोगो मोनो जिरायबाय थाङो बिसोरखौ नुयो माबोरै जागोनलै नोंसोरनाथ' बाहेरायाव थांगोन नामा नोंलाय डाइरेक्टखा बेजों फुरा महिला बाजारावसो लाबोलायबायलै नै सासे जोंहा नायलाय हिनजावफ्रा संग्राय जावनो रोङोना रोङा दालाफोर जावनो रोङोना रोङा ना गुरनो रोङोना रोङा फुरा नै महिला बाजाराव लाबोबाय आरोना गावसो मिथिगौ मानो लाबोदों गावनि फादारखौ नागिरगोननो ओमफ्राय दा फुरा खिथु खारफानांबाय थादों नै ओरैथ' फुरा नै महिला बाजार महिलाफोरनिल' सामान नालाय बेयाव अकल महिला बाजार होननानै होसोआबानो है होसोलाबोनो हायो नामा फाग्ला फुरा बाजार नालाय ঠিক আছে কাকা বলবো না ঠিক আছে बोरै आरो बे जायगायाव लिंबोफिनबाय आरोना नै नायदो आरोना नै दा फैयै ग्रोब बेयाव लोगो मोनफिनबाय नै मोनाखै लोगो मोनाखै गैया मा लाखो मा थाखो नायदो नै लोगोफोर माबालै मालाय नै गैया दाबो मा लानो नागिरखो फैसा गैयामोन 100 फैसा 100 थाखा लाबाय नामा मा खालामगोन नोंखौ सिगारेट सोबनोसै थोद नोंसोरलाय दाबो लायाखै नोंसोर दाबो लायाखै नोंहा बोरै गैया होन जाम्बा मोद्लाफ्रा नै जोंहा बा दासो समायदों बेटा अबेनिफ्राय फैदों मा दायो जों फैबाय आरोना मेन रडआवसो फैबाय नै बाजार हाबनो गोनाङा मानो बाजाराव बेसेबां बेरायगोन आरोना नै दायो मेन रडआव फैगाबाय खमखौ जानो नागिरदोंमोन सासे होबानो गोदै ना गोखै बेखौ बुंदो गोबाबसो खनसे फारसेसो जाम्बा दे दुटामान दे बासिलाय आधा केजि नालागे दुटा किमान लो इटु लो मेलाखिनि नै बासिलाय नों एसे गिदिरखौ एसे गोखै जानांगौ बुस्थुआ अरे तो टाका तो उठना लगे अपनी आज का डॉलर मान पाओ 30 टाका लादो दे माखौ लायो बासिना लालाय माने खमला जानो नागिरदोंमोन नै दामानो बाराथार ना केजि 50 टाका 100 टाकानो माखौ दै मोननै बासिदो जालालै जानोसै आरोना नै
गलं मोनो दामपाखौनो नायनोबा रायजोफोरनो मा लाखो बेरायनोसो बिगुरखौ लोगो मोनबाय नालाय ग्रोबनो नै बादावनाया नै दासो मा बायखो मा लाखो नायदो नै आयै मा लाखो नोंस्रालाय लाबाय नोङो